Halo guys, welcome to my YouTube channel. आंनि समायना ब्लगाव नोंथांमोनखौ बरायहरनाय जासिहरनाय थाग्रोबाय नै जोंहा दिनै बिमा फिसा ना हमनो नागिरदों आरो ना इयो जि ना हमनो लोगो लागासिनो आंखौ माने दहाय फुङाव बिफाया होनबाय हाखरनि दैखौ सारनानै हम होनबाय नालाय ओमफ्राय नै दा आंखौ लोगो लागासिनो आरो इसुर माने लेथ्रानो जायगाया नै बेनो आरो ना नै दैयानो गैला ओमफ्राय दै सारनो इयो गामला लादो बोरो गामला नै खदाल गामला बिदि लानानै आंखौ नेगासिनो आरो ओंखायनो मानसिनि अबस्थाया बिफायाबो थिनग्रा बिमा फिसा नै मालाय ना सारहांदो जाबाय जाबाय दे सारदोल' एसे गोथौ खालामना आलिखौलाय मानो गानांगौ दे सारदो दे सारजेनबाय नै नै दैया खावसे रानखाबायानो आसोलसो हानि बिमासो मोनाखै नायानो गैला खामखांबोबाय माबायदि जाखो ए हाब्रुबारिसो जाबाय होमबा ना हमना माबायदि मोनखो मोजां मोनदो ओमफ्राय गस्लायालाय मा गानखो हाब्रु गानदो ए ना हमना दुगैबाय होमबा ना हमखांना या आंनि बिमा फिसा ना हमनाया इसे मोनबाय Ini
मासेबाव गामला खाथियाव मा जालाबायदिसैलाय खाबियानो जादों खोमा एफा मोजां सुदों आङो बबेबा गला बबावबासो नामासै दैया बुरजाद्राय गोदो सोमनानै नै बोथिसे आंलाय मोननाय नङा सानदोंमोन बोथिसे जाबाय दा साम'खौ फिसाजो लादो एक्सारबायदि माबा खालामनो थामनेल बानायनो दे ओमफ्राय मा फाइनालि जोङो ना आइदिहाय र' ना हमखांनानै दा सान्दुंआव जिरायना सपारि जालायनोसै आरो नै मस्थ' गोरलैसो हर गिदिरा गिदिर हर नै गिदिर गिदिरखौ माबायदि लाखोमाना दोनदो स' एफा गोमोन गोमोनखौसो नायलाय ओमफ्राय बे नै आं खोथानो नै गोथांथार नायलाय इदि नायलाय इदि लाखोमाना दोनदाखौ माबायदि गथ' इयो खि बेन्दों होदों जि लेथ्रा खि गोथां मोनामथारो एफा लेथ्रा होनो नायलाय मुगै सुगैनो ना सौख'नो हागोन दा एफा लेथ्रानो खि बायदि कप्तानार जानो आखाया अख्लासो ना माखो ओमफ्राय एफा गोमोन गोमोन थानानै बे गोथां गोथांखौ जानांगौ आरो माबायदि गथ'यैलाय बे भगबान ओमफ्राय बे गोथांथारैखौ जानांसिगौ आरो नैलाय खोन्थासै एफा गोमोन गोमोन लादो नै आगेयाव गुफुर गुफुर बिराद गोदै जागोन आरो एफा गोमोन बेखौ होआ गोफाबाथार जाथाराहाय बेखौ दासो गोमोनखौ बायो बिराद समायनाखा खिन्थु मोजांना माथो सान्दुङाव ना हमनानै गोजांनानै ओमफ्राय दा सान्दुङाव थाना बोरैबा सान्दुंसो बारा मोनलायलांबाय ओमफ्राय नायनो नाखौ सान्दुङाव ना हमखांना गोजांनानै जाफैदो दासो एफा गोदैखौ होआलासिनो गोलैबाय नामा गोथांखौ होनानै जि गोदैखायसो माने बे गोथांखौसो होलायलायना गावनो एसेल' होदो होननानै आंखौ जिरना हरदों जोंनाव दाखालि मा खुदोंमोनलाय खुवा खुवा होनो जानो मा होनोमोन नोङो खुसिया खुसिया खुदोंमोन खुया खुनायखौ खुसिया खुदो नै इयो खुसिया खुसिया खुदोंमोन खुया ना खुसिया ना निहिर गैलानो खुसिया होनो खुसियासो होनो इयो खुसिया नै दहायनो नाया आंना रेडि जाबाय थागान्दाजों नाजों संसै आरो आं गोथावनो दा संबाय थानोसै आं नै आंना ओंख्रिया जि मोजां आराम गोदौबाय आरो नाखौ होनोसै आङो नै नाया जि आराम नुखादों दा ओंख्रि होबाय थानो नै आंना ओंख्रिया मोनबाय आरोना दा जों जाबाय थानोसै जाबाय थानायखौ आङो देखायबाय थाला